गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय एक्स एनडिएफबि बिरबाय मुसाहारिनि बिसि उर्मिला मुसाहारिया सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि समाव हालाय हाफाय जानानै गोरबो बिखा गावनानै गावनि फिसाया बर' हारिनि मुङाव दिनै जोबथेसालियाव थानाय फिसायखौ सुख'नो थाखाय खुथार खुथार बर' दैदेनगिरिफोरनि सेराव खावलायनानै दखना रुबैजों मोदै हुगार हुगार गाबनाय थारै बर' हारिनि गेजेराव मा इसारा होखो बेखौ जोंनि बर' दैदेनगिरिफोरजों लोगोसे समाजनि सांग्रां सुबुंफ्रा गोथौयै साननानै खामानि मावथारनांगोननि सम जाबाय होनना सुबुं समाजा सानो। मानोना बर'नि मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेदेर गेदेर बाथ्रा दान्थेलायनायजों थारै बेफोरबायदि सहायथावै दुखुनि जारिमिन आरो मेगननि मोदै माब्लाबाबो जोबनानै थाङा होनना सुबुं समाजा फोथायो। जायनि थाखाय उर्मिला बायदि आरो गोबां जोबथेसालियाव थानांनाय बिसिफोरनि मेगननि मोदैया ओंखामनि थोरसियाव गोग्लैबाय थानायखौ जोङो हमदां हायो। ओंखायनो जोंबो सरासनस्रा सासे बर' सुबुं हिसाबै थारै उर्मिला बर'आ बुंनाय गुबुननि रंजा बाजा संसार जानायखौ नुयोब्ला जोंबो रुजु रुमु संसार जानायखौ लुबैयो बुंनाय हारियाव गोजोन गोरोबथा खालामनाय लेखा आंनि फिसायखौ आं जेलनिफ्राय उदां मोननांगौ, आंनि फिसायनि रिहेबिलिटेसनखौ आं मोननांगौ, ओंखाम ओंख्रि बुथुमनो हायैनि आलाय सिलाय जानानै गावनि 10 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ सोलोंथाइ होनो हानाय नंलियाबो जानो हागौ होनना गाबै गाबै बुंनाय दुखुनि बाथ्राफ्रा जाहाथे जोंनि हारिनि दैदेनगिरिजों लोगोसे समाजनि सांग्रां सुबुंफोरनि गोसोआव दान्दिसे जायगा मोनो बेखौनो आंबो एसपी बड' निउज चेनेलनि गेजेरजों आसा खालामहरो। बावैसो साननि सिगांनिफ्रायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिसि रेनिकी बुवा शर्मा बिथाङा आरो आसामनि मोनसे समनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैनि फिसाज्ला गौरव गगैजों सरकारनिफ्राय 10 कौटि रां खारज लानाय लायैखौ लाना बाथ्रा दान्थेलायनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबोगासिनो दङ। आरो बेनि थाखाय रेनिकी बुवा बिथाङा कामरुप जिल्ला देवानि आदालतनि खाथियाव आपिल खालामदोंमोन आरो बे आपिल खालामनाय लेखा मैया बेनि बिसारा जानानै थाङो आरो मोनसे राय फोसावोदि गौरव गगै बिथाङा फिन रेनिकी बुवा शर्मा बिथांखौ सरकारनिफ्राय 10 कौटि रां खारज लादों होनना माब्लाबाबो बुंफैनो मोननाय नंला। आरो बेराफारसेथिं दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाल बिथांखौ सरकारि न'नि रिपेयारिं खालामनायाव करापसन खालामनायनि हेंथायै नायबिजिरनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिबिआइखौ बिथोन होबाय। मुलुगनि गोहोगोरासिन हादोर आमेरिकानि हादोरगिरि जिअ बाइडेननि नखराव बावैसो साननिफ्रायनो खुनि ग्रहआ सोरगिदिं आवग्रिफैदों। फारसेथिं 2024 मायथाइयाव बारग' हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन हादोरगिरि जानो थाखाय सान हर नाजाबोगासिनो थानायनि जिंगा, गुबुन फारसे गावनि फिसाज्ला हान्टार बाइडेननि कर्ट केसनि जिंगा आरो बेनिख्रुइबो गेदेरसिन जेंनाया जादों मैया बिथांनि 2 बोसोरनि सिगाङाव फिसिनो लाबोनाय जार्मान सेफ्रान सैमाया सासे बिथांनि बडिगार्डखौनो अरना जखम खालामो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांनि नखराव कामान्ड' मुंनि बे सैमानि थाखायनो आलासिफोरनि अनगायैबो बडिगार्डफ्रानो फैनो हाया हाया जालांबाय। जायनि थाखाय मैयासिम गासै 9 जन सुबुङा बे सैमाजों अरजाबाय होननाबो सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायबावनाय बादिब्ला थांनाय बोसोरनि नभेम्बर मासावबो बे सैमायानो बडिगार्डनि हाथियारखौनो अरनानै लाना थांदोंमोन। बे कामान्डार सैमानि सिगाङावबो मासे मेजर मुंनि सैमाखौ फिसिनानै गोबां सुबुंफोरखौ अरनायनि थाखाय जिअ बाइडेन बिथाङा आगोलावनो खर' गुदुं जाखांबाय होननाबो सुलुङाव फोरमायो। इउपिनि अलका पाठक मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाजोनि हाबानि थाखाय बेंकनि लकाराव गासै 18 लाख रांखौ 2022 मायथाइनि अक्ट'बर मासावनो सोनानै दोनदोंमोन। नाथाय बे रांखौ उया अरफ्लेना सिलिंखार खालामजोबो। सुलुङाव आइजोआ फोरमायनाय बादिब्ला बेबायदि गोख्रों जायगायाव दोनथुमनायनि थाखाय बे रांखौ माब्लाबाबो बेबायदि जागोन होनना बिथाङा सानाखैमोन। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारि आरो मोले नार्जारिनि सेथि फिसाज्ला राजा नार्जारिखौ हरखाब सोरबा बुथारनानै दौलें लागायना आलायना दोननाया नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमखिखांहोयो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारिया नखराव खामानि दामानि गैथ'यैनि थाखाय नखराव एसे रां सुंस'नायनि मिजिंजों गुवाहाटीनि नुनमाटियाव गंसे गुटखा कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। नाथाय हरखाब सोरबा दुथांफ्रा बिथांखौ बुथारनानै लेट्रिनाव दौलें लागायना आलायना दोननायखौ नखरनि सुबुंफ्रा दिनैसिमबो बेनि गुबै दायनिगिरिखौ नागिरना दिहुननो थाखाय पुलिसनि हेफाजाब लाबाय थादों होनना सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै आंनि गोदानथार एसपी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।